जोंहा सारा बेनो मोसाहोग्दावनि प्रेसिडेन्ट जाबाय नांला। हेल' लोगोफोर, दिनै जोंनि मोसाहोग्दाव गार्डेना दिनैनो अपेनिं जागोन। नोंथांमोना दिनैनिफ्रायनो फैनो हागोन बा गाबोननिफ्रायनो फैनो हागोन ना जानुवारि लास्ट दा अपेनिं जायाखै खानो हानाय माबोरै खेबना मा मोनोब्रा मुं गैया बोरै जाबोनो मुं लाबाखै गैयानो हेपि बार्थडे मोसाहोग्दाव मुं मोनफाखायो मोनफाखायोथ' स्पटआव नुजाफैनाय साफ्रोमबो नोंथांमोननि फुंबिलिनि गिबियाव आङो साबायखर बावग्रोबाय। दिनैनि बे मोसाहोग्दाव इक' टुरिजिम स्पटआ नैबे कमिटिनि सामलायनाय हिसाबै दिनै आबुं मोनसे 7 बोसोर जाबाय। दा बेजों लोब्बा लाखिनानै जे सक्रसिला वाइल्ड लाइफ
रेन्जनि रेन्जार मानगोनां दैदेनगिरि मोसानि आरो बिथांजों फैफानो हानाय वाइल्ड रेन्जनिनो मावथि नोंथांमोन नैबे बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय गोजानपारा डिस्ट्रिक्टनि चेयारमेन बिथां जेकेट नार्जारि आरो साफ्रोम मावथि सेंग्रा नोंथांमोन जे नोंथांमोना जे उद्देश्यखौ लानानै बे होनायखौ हाबाफारिखौ लादों आं बेखौनो मिजिंथियो मोसा हबदावा मोनसे जोंनि दावबायारिफोरनि थाखाय मोनसे मोजां थावनि जाथों जेबो डिस्टार्ब उसुबिदा जायाजासे नोंथांमोना मोजां नोजोर होनानै जाहाथे दावबायारिफोरखौ गोजोननायखौ होनो हायो आरो बिदिनो जोङो खालामनो जागोन आं बेखौ मिजिंथिदों ओंखायनो बेहाय गोदान बोसोरनि बरायनायजों नोंथांमोननो बयनिसिमबो आङो गाहाम हामलायनाय बावहरबाय आरो मिजिंथिबाय नैबे हाबाफारिनि गेजेरजों देग्लायनिफ्राय बे मोसा हाबदावा बयनिबो थाखाय दावबायनाय पिकनिक जानाय मोनसे जायगा हिसाबै मुंदांखा जागोन आं बेखौ मिजिंथिनानै आरो बे मोसा हाबदाव कमिटिनि सोद्रोमा लाखिनो थाखाय आङो बेयाव लाबाय आरो आवगायबाय हामबायसै Happy birthday to Musa Hobdao. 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 그래, Christina. Christina gaya. Sekretarnya udah. Yang mute. Capek. Boleh. Iya. The water moon, the nights. जोबोद समायना जाखाबायना बिराद समायना जाखाबायना दिनैनो फ्रायनो ओपनिं जाखाबायना and today the opening the Musa Hobdao Garden friends the come on the Happy New Year.
जोंहा सारा बिदिनो मोसा होदावनि प्रेसिडेन्ट